8 एप्रिल 2002 मायथाइनिफ्राय 30 एप्रिल 2026 मायथाइसिम 24 बोसोर गोलाव सम भारत बिमा हादरनि रैखाथिनि थाखाय मेंनाय गैयाजासे भारतारि रौनिया हानजायाव खामानि मावबोनाय मुस्रि रनिन गयारी आरो बिथांनि अनजालि बिसि सपना गयारीखौबो गावसोरनि न'निफ्राय दोलै नोगोरै गामि सुबुंफोरा लोगोसे गामिनिनो थागिबि 1986 इं मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय 1 फेब्रुआरि 2021 मायथाइसिम 36 बोसोर मंगलियान गोजौ फरायसालियाव फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनायाव लोगो फोरोंगिरि बिबान लानानै फोरोंथाइ होबोनाय मुस्रि जलराम बसुमतारी 1983 मायथाइनि अक्ट'बर दाननिफ्राय 2021 मायथाइनि आगस्ट दाननि 18 खालारसिम 37 बोसोर 10 दान 650 नं दगरफारा गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि बिबान लाना फरायसाफोरखौ सोलोंथाइ होबोनाय मनमोहन ब्रह्म आरो 1984 मायथाइनि आगस्ट दाननि 11 खालारनिफ्राय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 1 खालारसिम 37 बोसोर 10 दान 21 सान सारागाव गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि महरै गिलिर बिबान लाना खामानि मावबोनाय बिनुद गयारी लोगोसे 2026 इं मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायो बिजनी महकुमानि मालिपारा ओनसोलनि दलगाव गामिनि सामलाय आफादा जायखौ भारतीय रौनिया रनिन गयारीआ गोजोननाय फोरमायदों आरो गथ'फोरखौ बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों रायजो राजाया बिराद माने आंनि थाखाय जथेस्थ' माने सानदोंमोन आरोखि बेबायदिखौ बानायनोबो आं गोजोननाय मोनदों आरो एक्सुवेलि बेखौ बानायनांगौबो बेखिनि आरोखि बेयो इयुननि थाखाय बे ड्राग्सखौ जोङो आवगोल माने गार्जेना मोनसे एक्सन लाग्रोनांगोन बेनिफ्रायसो जोङो आवगोल मावनो हागोन आरो गार्जेनानो मिथियाबाथ' बाखियाथ' मिथिनाय नङा जोङो ड्राग्स एक्सुवेलि बिराद गोरोन्थि बे ड्राग्सजोंथ' जों जेबो खालामनो हाया बे निजेनो गावनो जोबलांगोन आरो इयुनाव जों जेबो आवगोलाव माने जों दावखोनो हानाय नङा जेरावखि थाङा माने मेन जोंनिया रोंगौथि नांगौ रोंगौथिखौबो दावखोनांगोन बेनिफ्राय जों जेरावखि सार्भिस मावा माने अल इन्डिया जेरावबो नों मावनो हायो मेन चिजआ जोंनिया बे ड्राग्स एक्सुवेलि आदाया बुंदों ड्राग्सखौ जों हमथाग्रोनांगोन आरोखि हमथानाया माने बे गार्जेना आवगोल मावग्रोनांगोन आरो गार्जेना इन्ट्रडक्सन होबासो मिथिगोन बेनिफ्राय डाइरेक्ट हमोबाबो दाय जायो कि बे ओरैबायदि मावदों बेबायदि जानो मोना आरोखि बे आंनिया डिफेन्स एक्सुवेलि बिराद मोजां डिफेन्सनि थाखाय आं गाज्रि बुङा आंनो 24 साल PhD मावनानै फैदों डिफेन्स एक्सुवेलि थांनांगौ जोंहा एथ'ग्राब गोरोन्थिबो गैया नालाय बेखिनि जथेस्थ' कि जों इसेबां फरायनाय इखिनि जोङो न'खरखौ सालायनो हादों बेखिनि बेनिफ्राय जोङो इयुन गावनि जोलै गथ'फोर थायो बेफोरखौ मोजां खालामलांनो हागोन बेनिफ्राय फैगौ बे गथ'फोरखौ आरामसे गाइडेन्स माने बिमा बिफानि सायाव गोलैजोबो दिनै जों मानि थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जादों जोंहा दलगाव रायजो हिसाबै जोङो सिगाङावबो बेबायदिनो जों खालामबोदोंमोन खिन्थु फैयै फैयै जों माखासे समाव जोंनि बे प्रग्रामखौ जों दोनथ'नानै जों एसे गोबावनि उनाव जोङो बे प्रग्रामखौ जों बानायफिननाय जादों दिनै बिनि प्रग्रामा जाहैबाय जोङो मिलिटारि रौनिया हान्जानिफ्राय हाजिरा मोननाय आरो बे गामिनिनो फोरोंगिरिनिफ्राय हाजिरा मोननाय आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय आरो पिअ हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनो हानाय बेजों लोगोसे जोङो साफ्रोमखौबो दिनै गोसो गोथारै जों दलगाव गामिनि जानानै जों दिनै
गाजा गोमजायै बरायदों, मान बावदों दिनैनि हाबाफारियाव। आरो जोंनो भारतारि रौनिया हान्जानि मुस्रि रनिन गयारि बिथाङा जोंनो जानायनि डनेटबो जोंनो होदों। बिथाङा खोब मोजां माने दिनै न'आव सफैबाय। 24 बोसोर दिन हाबा मावबोबाय बिथाङा रौनिया हान्जायाव, मेंनाय गैया बानाय गैयानो। आरो बिथांनि जिउआ जाहाथे मोजाङै मोजां जाहाथे आलो गोजोन इसोरनि अननायाव थायो। दिनै बिथाङा दुखु खस्थ' खालामनानै जेबो हेंथा हेंथि गैयाजासे दिनै न'आव मोजाङै मोजां सफैफिनबाय। बिनि थाखाय आं बे दलगाव गामिनि नेहाथारि जानानै आङो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंजोंनो नुजाफैनो हानाय बे गामिनि आइ आफा, रायजो राजा, फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बे गामिनिनो जोंहा जोंजोंनो लोगोसे थाफानाय बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावनाय थाबाय।